Hello friends, bye Bodo of Info official YouTube channel asa khalama nangtamana boybo mojangin dङ da finally good news godan official notice verification bena जाबाय LP level आरो board paper नि थाखाय update फैदों एबा UP level update फैदों नोंथांमोना official notification नायनो हासिगोन दा मैयानि भिडिअ गोबांथार कमेन्ट्स फैदों जे आदा जोङो बागुरुम्बा मोसाफैदों जोंनि फिउचारा मा जागोन जुदि जों एबसेन्ट जायोब्ला मानोना एबसेन्ट जायोबा कन्सिडार गैया होनना बुंदोंमोन नालाय दा बेखायनो मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय आं रिक्वेस्ट खालामदोंमोन जे जाहाथे माने जेनेखि बागुरुम्बा मोसानाय जादों थ जुदि बिथांमोना जुदि टेट पास दङब्ला बिथांमोननि थाखाय स्पेशल डेट होनांगोन होननानै दा गभर्नमेन्टआ बुजिनांगोन होननानै जों गोबांथार माने भिडिअ बुंदोंमोन एबा कमेन्ट्सबो खालामदोंमोन दा फाइनाली BTC गभर्नमेन्टआ बुजिनानै गोदान अफिसियेल नटिस रिलिज खालामबाय बेनो जाबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेशनखौ डेटखौ चेन्ज खालामबाय जेनेखि 17आव जानो गोनांमोन बियो जानाय नंला जाय बागुरुम्बा मोसादों नोंथांमोना मोजां मोसादो जेबो टेनसन लानांगौ दायो गोनांथि गैला दानिया गोदान रिशेड्युल डेट फैबाय बेनो जाबाय जाय फंबाय बिनानावमोना टेट पास जादोंमोन डकुमेन्ट्स भेरिफिकेशन फिजिकेलि दङमोन बेनो जाबाय 17आव गोनांफ्रा 21 थांबाय थिग बेबादिनो 22 थांबाय 24 थांबाय माने नोंथांमोना 17आ 21 18आ 22 बेनिफ्राय 19आ 24 थांबाय थिग बेबादिनो आउटसाइड BTC जाबाय 25आव नोंथांमोना थांबाय आरो अके स बे टाइमनि थांबाय आरो बेनिफ्राय गोबांथार कमेन्ट्स फैदों जे टोटेल कैंडिडेटआ 13,000 दं नामा होननानै स बिसांखिनि गैद्राया खायसे साख्रि मोनबाय बे जाबाय मोनसे आईडी नाम्बारसो नालाय बेनि गेजेराव खायसे GT आव मोनलांबाय बा गुबुनाव मोनलांबाय बिथांमोना थांनाय नंला नालाय दा बेखायनो इसांखिनि 13,000 गाहाम जानाय नङा दा बेखौ जों मिथिबाय दानिया तो नोंथांमोना गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफिनजोबनांगोन माखासे टार्म्स एन्ड कन्डिशना सेमा दङ जेरै एबसेन्ट जादोंमोनबा नैबावहाय एबसेन्ट जादोंबा जुलाइ दानाव थांनाय बाराव एबसेन्ट जादोंबा नोंथांमोना बेयाव कन्सिडार गैया एबा नोंथांमोना एक्सेप्ट जानाय नङा दा बेखौ जों मिथिबाय जुदि चेन्ज जाबावोबा नेक्स्ट लेभेलाव अफिसियेल नटिस फैबावगोन दानिया UP लेभेलाव आरो जेनेखि बोर्ड पेपर ओके स नोंथांमोननि बोर्ड पेपरनि थाखाय लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि थाखाय आं बुंखादोंमोन जे LPआ जोबनाय लोगोनो नोंथांमोनखौ एक्सट्रा लागोन होननानै दा फाइनाली नोंथांमोना आपार प्राइमारि आरो लोगोसे बोर्ड पेपर पास जानायफोरा स्पेशल भेरिफिकेशन जाबावगोन आरो बेखौ विल बी नटिफाइड लेटर अन माने गोदान अफिसियेल नटिस नोंथांमोना होनाय जागोन आरो ओके स नोंथांमोना जानुवारि लास्ट सप्तायाव बियो डकुमेन्ट्स भेरिफाइ जागोन बेनो जाबाय लास्ट सप्ता बे जाबाय LP आरो UP लेभेला बाय जानुवारि लास्ट उइकआव बियो जानाय दङ दा बेखौ जों मिथिबाय दानिया मेरिट लिस्ट माब्ला मोनगोन मेरिट लिस्टआ फेब्रुवारि नोंथांमोना 10 फेब्रुवारि सिगां बेखौ मोननाय चान्सआ दङ मानो होनदों होनोब्ला आसामनि सिमा बुंदों जे 10 फेब्रुवारिनि सिगांनो माने 10 फेब्रुवारियावनो गासैबो साख्रिखौ आसामनि एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन होनना बुंदों बेखायनो नोंथांमोना मोनगोन आरो 4,500 बेनो जाबाय DEE आसामनि थ बेबो लास्ट सप्तायाव जानाय चान्सआ दङ बेनो जाबाय डकुमेन्ट्स भेरिफिकेशना ओके बे जाबाय नोंथांमोननि आसाम लेभेला नाथाय BTCना जाखाबाय डेट ओंखारखाबाय दानिया फैबाय लास्टआव BTC Gr-4 रिजाल्ट माब्ला मोनगोन एबा मेरिट लिस्टआ माब्ला मोनगोन बेबो नोंथांमोननिया फेब्रुवारियाव मोननाय चान्सआ दङ डेटखौ जों जास्ट ओरैनो एनालाइज खालामबा 14 नङाबा 15 फेब्रुवारियाव बियो ओंखारनो हागौ डाइरेक्ट मेरिट लिस्टआ आरो ओके देन बेनिफ्राय HS लेभेल नोंथांमोननि ग्रेड 3 आरो बेनिफ्राय नोंथांमोननि बे जाबाय ग्रेड 3 डिग्री लेभेलाव ओंखारखानायमोन HS लेभेला हमना ला 15 नङाबा 16 फेब्रुवारियाव रिजाल्टआ ओंखारनो हागौ ओके देन बेनिफ्राय भाइभा टेस्टआ इलेक्सन उनाव जानाय चान्सआ दङ बेनो जाबाय मेयाव एबा एप्रिलनि लास्ट सप्तायाव माने चान्सआ दङ एप्रिलाव हमना ला इलेक्सन जागोन नालाय एप्रिलनि लास्ट सप्तानिफ्राय बेनिफ्राय मेनि गेजेराव जइनिं जानाय चान्सआ दङ BTC साख्रि गासैबो पस्टआनो आरो नन टेक्निकल बा टेक्निकल जेनेखि स्टाफ नार्स बिथांमोनाबो HS लेभेलाव दंमोन नालाय बेबो मेयावहाय एबा एप्रिलावहाय जइनिं जानो हागौ आरो नाथाय रिजाल्टआ फेब्रुवारि सेकेन्ड सप्तायाव मोननाय चान्सआ दङ एनालाइज खालामनाय मथेब्ला दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट दा जायनिखि बागुरुम्बा मोसादोंमोना फंबाय बिनानावमोना जाहाथे मोजाङै मोसादो जेबो टेनसन लानांगौ गोनांथि गैला नोंथांमोननि थाखाय डेटखौ फिक्स खालामबाय बेनो जाबाय फावसिनाय जाबाय ओके दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट